बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आयेननि बेरेखायै अन्थाइ बाला बोखांनायखौ गोख्रोङैनो सिग्रोमदों। हरखाबै क'क्राझाराव सुलुंनिफ्राय खौरां मोननानै क'क्राझार बातारमारि साइडनि गौरां दैसायाव अपारेशन खालामफैयो आरो गोबां बाला अन्थाइखौ बोखांबाय थानाय समावनो हमनो हायो। गासै गंब्रै बालाजों आबुं बोखांनानै दोननाय ट्रेक्टर हमनो हायो आरो थाबैनो क'क्राझार हाग्रा बिफाननि सोद्रोमाखौ खौरां हरनानै ट्रेक्टर गंब्रैखौ हाग्रा बिफाना लाना थाङो। लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेबायदि सिग्रोमनायखौ लानानै अन्थाइ बाला बोखांनाय खाथि खालानि सुबुंफोरा गोजोननाय आरो हामलायनायबो फोरमायो। बे समाव फिन फोरमायबावनो सानदोंदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आयेननि बेरेखायै अन्थाइ बाला बोखांनायखौ गोख्रोङैनो सिग्रोमदों। हरखाबै क'क्राझाराव सुलुंनिफ्राय खौरां मोननानै क'क्राझार बातारमारि साइडनि गौरां दैसायाव अपारेशन खालामफैयो आरो गोबां बाला अन्थाइखौ बोखांबाय थानाय समावनो हमनो हायो। गासै गंब्रै बालाजों आबुं बोखांनानै दोननाय ट्रेक्टर हमनो हायो। एक्चुअली আজি বিশেষ সূত্ৰৰ পৰা গম পালোঁ যে EM ছাৰে ক'লে যে তাত কিছুমান ইলিগেল খনন কাৰ্য চলি আছে গৌৰাং নদীৰ পাৰত পাথৰঘাটত। তো একৰ্ডিংলি EM ছাৰেও নিজে ইনিচিয়েটিভ ল'লে আৰু মই লগত গ'লোঁ। গৈ তাত দেখিব পালোঁ স্পটত হয় যে কিছুমান ইলিগেল খনন হৈছে আৰু একৰ্ডিংলি আমি ডিপাৰ্টমেণ্টৰ যেনেকৈ নিয়ম মতে তেওঁলোকক ডিটেক্ট কৰিলোঁ আৰু তেওঁলোকক লৈ অনা হ'ল। ধৰক 5-6খনমান হ'ব ট্ৰেক্টৰ। তাৰপিছত এতিয়া বৰ্তমান তেওঁলোকক এছাম মাইনৰ মিনাৰেল কনচেশ্যন ৰুল মতে যি শাস্তি হয় সেইখিনি আমি তেওঁলোকৰ পৰা পেনাল্টি সহ লোৱা হ'ব। এনেইতো ধৰক বালি থকা 3খন পাইছোঁ আৰু খালী 3খন পাইছোঁ। মানুহজনক আটক কৰা নাই, অফিচলৈকে লৈ আহিছোঁ। কাৰণ মাইনৰ মিনাৰেল কনচেশ্যন ৰুল মতে আমি হাতক বা এৰেষ্ট কৰিব নোৱাৰোঁ। এইটো মেইন টাউনৰ মাজত নদীটো হয়, মেইন টাউনৰ আৰু এইটো বহুত দিনৰ পৰা চলি আছে। ডিপাৰ্টমেণ্টে আজিলৈকে জড়িত নহ'বলৈ অভিযোগ উত্থাপন মই জনাতো মই গম নাপাওঁ, কাৰণ মই বেছি দিন হোৱা নাই ইয়াত DFO হিচাপে যোগদান কৰা আৰু বৰ্তমানো মই একচুৱেলি ডুৱেল চাৰ্জতে আছোঁ। মই একচুৱেলি পৰ্বতজোৰা ডিভিজনৰ DFO হয়, ইয়াত চোৱা চিতা কৰি আছোঁ মই। তো আগত কি হৈছিল মই নাজানো, মোৰ দিনত যি হ'ব মই একশ্যন ল'ম, নেচেচাৰী একশ্যন লোৱা হ'ব। মই কালিৰ পৰা আমি আশা কৰিম কালিৰ পৰা বন্ধ হ'ব বা আজিৰ পৰা বন্ধ হৈছে। নিশ্চয় অবৈধ খনন হ'লে নিশ্চয় আমি বন্ধ কৰিবই লাগিব, কাৰণ আমাক কিয় ৰাখিছে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট, আমাৰ দায়িত্ব এইটো, আমি কৰিবই লাগিব। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360